डक्टरनोबो हस्पिटालाव फन खालामहरबाय ओमफ्राय हस्पिटालाव बुंहरबाय आरोना Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै जाहैबाय सानडे स्पेशलाव नोंथांमोना मोनथिखायो जायफोर नायगिरिफोर जे आंना मा जायो अमा संनाय आरो जानाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामो थ' दिनैबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं माजों संगोन माबोरै संगोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आरोना थ' नै आङो दा साहा फुदुंगासिनो दं बाबाया साहा लोंनो नागिरदों बाबाजों आइजोंहाय ओमफ्राय बेखौ साहा फुदुंगासिनो आङो बेखौ खालामखांनानैसो आङो संनायखौ स्टार्ट खालामगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै माजों मारै खालामगोन आङो आयौ फैसाबो लादों अबाव थाखोसै फैसायाबो अबाव थाखो अबाव गखो फैसाया सिगांमोन ना फैसा नै मोनसे बाबानिया जाबाय साहाया गुदुङा मागोन दाना सिनि गोनां आइनि बियो बेहा सिनि गोनां लोङा बेहा सिनि गैयै लोङो न' आबैनो हरदो न' दे दे बेयाव जाव होनदो न' दे हायदो दे माबा माबि मावबाथाय बेना बिदिनो खारफा देरफैखायो दे जाबाय गैला औ गैला गोलैबाय होनदो दमबाय औ नयसुर न'बो नांजोब्बाय नै इसो सिनि नांबाय औ सोरनि बे मा बियो साहा होनलाय साहा नै खोलैबाय बोरैबा हा साहाखौ नै सिनिखौ ने दे दम होनदों एसे सुस्रा हर गैलासो बेखौ सुस्रा आबौ गैलालै मा आबैया गोदै लोंसै नांला होला दा दिनै नोंथांमोनजों जेरैबायदि आङो सानडे स्पेशलनि ब्लग नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन बेबायदि माने शेयार खालामनो हायासै ओंखाम गोरलैयाथ' जादोंमोन जानायाहाय बेजों लोगोसे जोंहा जाबायदि जायो सानडे स्पेशलावहाय जेन'बा अमाखौनो जायो नङा होमबा दा अमाखौनो जादों जानाया ओमफ्राय थेवबो माने जेबायदि आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदोंमोन संनाय जानाय बिदिनो गासिखौबो खिन्थु हायासै आरोना माने गोसोआनो मोजां नङामोन टेनसन थानायनि थाखायनो प्रब्लेम मोननायनि थाखायनो आङो नोंथांमोनजों बेबायदि शेयार खालामनो हायासै दिनै सानडे ब्लगखौहाय आरो ओंखाम गोरलैनि जे जानाय बेफोरखौबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांनो सानदोंमोन आरोना दा जेबो हायासै आङो दा बेनिबो रिजन दङ मानि थाखाय हायाखै आङो बिराद टेनसनाव दंमोन आरोना जे मानि टेनसन बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेइलाव नायनानैनो फिसालानि टेनसन जानानै दंमोन फिसाफोरा माबा मोनसे जायोबा जेनेबा बिमाफोराथ' टेनसना जाखायो नालाय बयहाबो बेबायदिनो आरोना आंनि गोसोआबो बिदिनो गुरलुब जाबाय थानायमोन ओमफ्राय बिमाफोरा मिथिखासिगोन आरोना जे माबायदि मोनो फिसाफोर लोमजाबा साजाबा माबा मोनसे जायोबा बयबो बिमाफोरनि गिनाय बा बयनिबो बिमाफोरनि माबाखासै बियो बयहाबो जाखायो बेबायदियाहाय आंहाबो बेनिनो बहुत टेनसन दंमोन दा मा जादों बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थागोन ओमफ्राय बेजों लोगोसे आंहा मैयानिफ्रायनो एसे माने गोसोखौनो दुरबल मोनगासिनो खामोन आरोना गोसोखौनो बिराद असान्थि मोनदों बायदिसिना साननानैहाय बायदिसिना मानानैहाय माने साननायाबो एखमबा सानखायो बेबायदिखौहाय खिन्थु होमबाबो एफाराब माने बेबायदि सानबाय थानाय जाया आरोना आङो नागारो माने एक्सेप्ट खालामो माखासे ससाइटिनि माबाफोरखौहाय थिंकिंफोरखौहाय जे बेबायदिनो जाखागोन जों एक्सेप्ट खालामलांखानांगौ होननानै साननानै थायो आरोना खिन्थु माखासे जेब्ला नोजोराव नुयोना बेयाव ओरैबायदि दुखु मोनो आरोना दुखु मोनो दा थिग बेबायदिनो मैयाबो जादोंमोन जे मैयाहाय बेलासियावहाय आङो जोङो दङमोन आरोना बाबाबो दंमोन ओमफ्राय बियानै दंमोन फिसाला दंमोन ओमफ्राय बेयाव सासे आदै फैदों आरोना सासे आदै बिसोर सानैमोन ओमफ्राय सासे आदैखौल' जेन'बा बेजों फ्रिमोन आरोना गोदोनिफ्रायनो जेरैबायदि फ्रिमोनहाय रायलायनाय मानाय माने फिसाजो बायदिखासोमोन आरोना रायलायनाय माने ओरैबायदि फ्रि ओमफ्रायहाय दा बेबायदि दा जेन'बा बेफोरखौनो नुयोबा दुखु मोनो आरोना दा माबायदि रायलायसै बा माबायदि एरखे थासै रायलायबाबो मोजां माने रेसपन्स मोनै बायदि मोनबाय आरोना आङो दा माने गोदो माबायदि फ्रिमोन दा माबायदि जालांखो बेखौ साननानै बेबायदि माखासे माबाखौ नुयोब्लानो माने बोरैबा मोनो आरोना बे जेन'बा
रायलायबाबो रायलायहां नायहां नायाहां बेबायदि माने रायलायबानो माबा मोनसे गाज्रि होनजासिगोन आरोना जोंफोरबायदि मानसिजों रायलायबानो माबा मोनसे गाज्रि होनजासिगोन बेबायदि टाइपनि खालामो आरोना खायसे मानसिफ्राहाय थ' बेबायदियाथ' जाखासिगोन जोंनि गेजेरावहाय बेफोरो सोलिलांबाय थागोन नङाबा जों बायदि मानसिनि गेजेरावहाय बेफोरबायदिया सोलिलांबाय थागोन माने ओरैबायदि खालामो जे जों माबा मोनसे दाय मावदों दाय मावनानैसो बेबायदि जादों जोंबो जानो गोसो होनानै जायाखै आरो नागारजानायनि थाखाय माबा मोनसे रिजन थानो हागौ रिजन थानायनि थाखाय बेबायदि खालामजादों बेबायदि होननानै गोबाङानो सानो आरोना बयनिबो माबायावहाय साननाया थाखायो बेयो थाखागोन अबभियासलि नङा होमबा जायफोर जाजाया बिसोरथ' मिथिनाय नङाना ओमफ्राय रिजनाथ' मा होनना बुंनो नागारनायनि थाखाय रिजन नांलाया जायखिजाया फिसा फिसौबाबो नों जानायावबो लोंनायावबो बेयावबो मोनफ्रोमावबो नोङो रिजनखौ नागिरगोन आरोना रिजनखौ फिसा फिसौआवबो नागिरनानै खालामखागोन जायखिजाया ससाइटिनि माखासे नोजोरखौ लानानैहाय दुखु मोनो आरोना मालाबा बेफोरबायदि खालामजायोबा आलदाफोरखौ बांद्राय जेबो मोना जायफोर सिगाङाव जेनेबा क्लसमोन माबामोन ओमफ्रायहाय जेबायदि माने रायलायनाय मानाय गोदो माबायदिमोन ओमफ्राय दा माबायदि जालांखो बेखौ नुयोबासो बांसिन गोसोआ गाज्रि मोनो आरोना ओमफ्राय दा बेनोसै बेफोरथ' थाबाय थागोन जालांबाय थागोन बेफोरखौ जों एक्सेप्ट खालामखानांसिगोन उफाय गैया मानो होनबा बिसोरो जालांबाय थागोन ओमफ्राय दा बेथ' जाबाय आरोना बेफोरखौ नुनायावल' दुखु मोनो ओमफ्राय एखमबा सानबा दुखु मोनो ओमफ्राय सब समायदि बेबायदि बेफोरनि थाखाय दुखु जाबाय थागोन बे नङा आरोना आङो ओमफ्रायहाय जायखिजाया फार्स्ट प्रायरिटियानो जाहैबाय फिसालानि हेल्थजोंसो आंहा खोथा दङ थ' बेनो आरोना मेनानो आंना बेसोमोन ओमफ्रायहाय आङो बे सिगां मैया दुखु मोननाय बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय मैयाहाय बिदिनो दुखु मोननानै आङो एक्सप'आवबो थांदोंमोन ओमफ्राय एक्सप'आव थांनायावबो जेबो शेयार खालामनोबो गोसो जायासै जेबो ब्लगबो खालामनो गोसो जायासै आङो खालामासैबो ओमफ्रायहाय उनाव फैफिनबा गोसो मोजां जाबा खालामसै साननानैहाय आं खालामासैबो आरोना ओमफ्राय दा बेथ' थांबाय दे जाबाय जोब्बाय बियो टेनसन बेफोरखौ सानबाय थादोंमोन आङो साननाया जेबो नंला बेयो ओमफ्राय जेब्लानाखि फिसालानि खोथा फैबाय बेयाव बांसिन जाबाय आरोना खोथाया जाहैबाय जेब्ला सानडे स्पेसियलनि थाखाय आङो ब्लग बानायनो नागिरदोंमोन सिगाङावनो आङोथ' बानायखाबायमोन ओमफ्राय उनावहाय जेब्लानाखि फिसालाया आं मावबाय थानाय समावहाय आङो माबानो नागिरदोंमोन आरोना मा होनो बेदर संनो नागिरदोंमोन बेदर संनो नागिरनायावनो फिसालाया उन्दुनो होनानै फैबाय आरोना ओमफ्राय उन्दुनो होनानै फैनायलाय आङो उन्दुनो लांनो नागिरबाय उन्दुनायनि सिगां हासुखादों होननानै आं हासुहोदों आरोना माबायावनो बे दैखरनि माबायावनो मा होनना बुङो प्लास्टारावनो दैखरनि प्लास्टारावनो बेयावनो हासुहोदों आरोना आङो ओमफ्रायहाय हासुनायावहाय दाना हासुनानै थांबाय ओमफ्राय आइया हासुनानै थांखांनानैहाय सोंहरबाय थाबाय आरोना बे हासुखांबाय नामा होननानैहाय ओमफ्राय माने एसे बोरैबा स्टाइलि सोंबाय थाबाय आरोना ओमफ्राय मा जाखो होननानै बुंहरबाय आङो नायफैलाय एसे हासुबाय होननानै बुंहरबाय आरोना आइयाहाय ओमफ्राय नायबाय आङो नायनानैहाय नुबाय आरोना एसे गेन्दा मिल्कि जानानै दङ आरोना ओमफ्रायहाय जा गोसोखौनो बोरैबा मोनबाय जेबो संनोबो गोसो जायाखै जानोबो गोसो जायासै ओमफ्रायहाय माने बोरैबा मोनथारबाय आरोना आङो माला जेनेबा मा जामारखो मा मारखो गोसोआनो माने दुब दुब मोननाय ओंखारला मा जामारखो खिन्थु गावथ' जेबो प्रब्लेम देखायाखै सानाय सुनाय बिदिनो बिदिबो जेबो खेंखें खुंखांबो देखायाखै ना थेवबो गोसोआव असान्थि आरोना आंनियाहाय ओमफ्राय माला डक्टरनाव देखायनो मोनो बेखौ सानबाय थाबाय आङो ओमफ्राय डक्टरनोबो हस्पिटालाव फन खालामहरबाय ओमफ्राय हस्पिटालाव बुंहरबाय आरोना गाबोनसो जिरायगोन बेयो जायनो देखायो जोङो नर्मदा हस्पिटालावहाय अजय कुमार भुयानोहाय ओमफ्राय बेनोहाय बेनि हस्पिटालावहाय फन हरनानैहाय सोंहरबाय गैया आरोना बियो गाबोनसो जिरायगोन जाहैबाय ओमफ्राय उफाय गैया बेनोसो देखायखायो नालाय बेखौनो नेनांसिगोन सानबाय आरोना ओमफ्राय थेवबो नेक्स्ट नायनायबावनोसै साननानैहाय आङो हासुदैखौ माबा मा होनो खुरैखौ एसे सुस्रानानैहाय खेबसे नेक्स्ट हासुनाय टाइमखौ नेनानैहाय दै लोंहोनानैहाय हासुनाय टाइमखौ नेनानैहाय हासुबावबाय आरोना बेखौहाय ओमफ्राय एसे दाना बेयावबो हासुनाय टाइमावथ' मोजाङानो जाहैबाय ओमफ्रायहाय क्लियार हासुबाय आरोना दाना बेखौ 5-10 मिनिटसो जेब्ला दोनो होमबा एसे गुबुंले गेन्दा जाबोबाय आरोना दा बेयावबो गोसोआनो बोरैबा मोनलायबाय दा मा खालामनो मा मानो लांथारनांगौ ना मानांगौ जाबाय थाबाय आरोना ओमफ्राय ओरैनोबाबो हस्पिटालाव लाङोबा दा टेस्ट खालामनो थाखाय जेबो गैखाया मा होनो फैखाया बिसोरो ओमफ्राय मा खालामनो गाबोनखौनो नेनोसै उफाय गैया आरो ओमफ्राय गावबोथ' जेबो खस्थ' बेबायदि गाबनाय मानाय देखायाखै नालाय ओमफ्राय गाबोनो लांमारसै सानबाय आरोना थेवबो नायनायबाय थानोसै साननानैहाय आरो नेक्स्ट टाइम हासुनायखौ नेबावबाय आरोना नेक्स्ट टाइम हासुनायखौ नेबावनानैहाय थारमाने खुरैखौहाय साफा खालामनो थाखाय दै गुदुंजों आराम दोनथ'मारबाय आरोना दहाय सिगाङाव खि खुरैनि एसे अरख'दों खोमा मैलाफ्राहाय साननानैहाय बिदि सानलायबाय आरोना ओमफ्राय थार्ड टाइम बेयाव खालामबावबाय मोजां दै गुदुङाव माबाखौहाय खुरैखौ सोमनानै दोननानैहाय ओमफ्राय उनावहाय हासुबाय आरोना दाना हासुहोनायावहाय बेयावहायथ' माबायासै जेबो माबा नुजायासै आरोना गोबाव दोनबाबो
क्लियारैनो थाबाय थ' गोसोआ एसे स्रां मोनलायबाय आरोना बेयावहाय थेवबो देखायहैगोन होननानै साननानै थाबाय आरोना आङो मा जामारदों मा मादों बेबा होननानै गाबोन लांमारसै जायखिजाया दा बेनिनो बहुत टेनसन जानानै दं जायनि थाखाय आङो जेबो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनाय बायदि शेयारखौनो खालामनो हामारासै ओमफ्राय आङो बेबायदि नोंथांमोनजों माने जाफुनाय टाइमाव माबा मोनसे जाफुनाय टाइमाव दुखु मोननाय टाइमावहाय ओमफ्राय बे हथात खरि बेबायदि माबायावहाय आं नोंथांमोनजों ब्लग लाबोनो बायो आरोना ओमफ्रायहाय आङो जेरैबायदि मिनि नोंथांमोनजों शेयार माबा खालामो ब्लग खालामो बेबायदिनो मिनिनो आङो ब्लगखौ लाबोबाय थानो गोसो जायो सिगाङाव माने दुखु जाया नङा आंनावबो दुखुआ दङ दुखु जाबाबो आङो थारमाने बयनिबो सिगाङावहाय बेबायदि सिगाङावहाय केमेरा दोननानै आङो गाबनो हाया बा माबा मोनसे दुखु जानो हाया आरोना आङो हारसिङैनो दुखुखौ लायो आरो हारसिङैनो आङो नुनाय समावसो गाबो आं बेबायदि आङो न'आवबो बेबायदि गाबखाया आइ बाबानि सिगाङावबो आङो गाबा आरोना रावनिबो सिगाङाव बेबायदि गाबखाया सिगांनिफ्रायनो आंखौहाय लोगोफ्राबो रावबो नुफेराखै आंखौ गाबनाय ओमफ्राय हाबानि सिगांथ' आं बेबायदि गाबफेरखायानोमोन हाबानि उनावसो आङो एसे गाबग्रा जादों ओमफ्राय मालायनि सिगाङाव बा नोंथांमोननि सिगाङावबो बिदि केमेरा दोननानै आङो गाबनो हाया आरोना बे आंनि माबा जाहैबाय बयनिबोथ' बेबायदि जाहैबाय नङा बयनिबो गोसोआ एखे नङा थ' आङो हमथानानै लानानैहाय माने उन्दुनाय समखौ नेयो आरोना हारसिङै गाबनो आं मोजां मोनो गाबो बिदिनो बेबायदिनो गाबोबा ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर मानसिफ्रा साननो हागौ मा एसेबां माने बेबायदि जाबाबो बेसेबां सान्थि थायो बेसेबां सुखु थायो होननानै साननो हागौ आरोना थ' बेबायदि नङा दुखुआ दङ बयनावबो बेबायदि समावथ' बयनियाबो दुखुआ थाखायो जाखायो आरो जों बायदि मानसिनि लाइफआव दुखुआ जोबनो थाङा आरो बेबायदि माखासे ससाइटिनि नोजोरखौ नुब्लाबो बारासिन दुखु मोनो आरोना सोरबा बिदि खालामोब्ला सोरबाया बिदि एरा खालामो सोरबा बिदि एरखेयो मायोबा रासिन बोरैबा दुखु मोनो आरोना बिदिनि थाखायहाय बांसिन दुखु जायो मालाबा सोरबा एसे एनै बेबायदि नोजोर होयोब्ला थ' गासिबो जोंनि गोरोन्थिनि थाखाय जादों बेबायदि जाजोबा गोबां माखासे खाफालनि लिरनाय होननांगौ ना मा होननांगौ जायो बिदिनि थाखायबो जायो आरोना थ' सोरनि लाइफआव मा जालाङो बेखौ बुंस' हाया आरोना बेखायनो गाज्रि मोनो बेबायदि खालामजायोबा दुखु मोनो आरोना बेखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय बुंनाय जाबाय ओमफ्रायहाय आं मा बुंनो सानदोंमोन आंहा फिसालानिसो टेनसन जागासिनो माने फिसालाखौ माला डक्टरनाव लांनो हायो बेसो आरोना मेन खोथायानो ओमफ्रायथ' बेनो जाहैबाय बे समावहाय रासिन आरोबाव हासबेन्डफोरखौ दुखु मोनो आरोना मानो बेबायदि खालामनांगौ मानो एसेबो गोसोखांनाय फैया नामा एसेबो नायनो लुगैया नामा एसेबो माबानो खबर लानो गोसो जाया नामा मा जादों माजों जादों माजों लोंदों माबायदि थांनानै थागासिनो दं गावनि फिसाखौ जेन'बा माबोरै जागासिनो माबोरै लोंगासिनो माबोरै थांनानै थागासिनो नङा होमबा बेफोरखौ एसेबो गोसो जाया नामा एसेबो नायनो लुगैया नामा आं दुखु मोननानै बुंनाय जादों आरोना जुदि सोरबा न'खरनि मानसिफ्रा नायदोंब्लाबो बुजिनो हानांगोन लाइफआव माबायदि जायो माबा जाखो ना माखोथाय आंनाव एलार्जि जाखो ना माखोथाय नै मानलायलांबायसो जायखिजाया आरोना फिसानि समाव माबायोबा बांसिन दुखुआ फैयो समाजनि नोजोरखौथ' एक्सेप्ट खालामनानै लानांगौ जाहैबाय दा बेफोरनिनो मेरला टेनसन थायो ओमफ्रायहाय फिसानि टेनसन बायदिसिना टेनसन प्रब्लेम्स बायदिसिना लाइफनि बेफोर टेनसनजोंबो लोगोसे आङो दिनै ससियेल मिडियायाव ओंखारबाय ब्लगनि गेजेरजों माखासे खोथाफोरखौहाय फोरमायनाय जाबाय मिथिनाय जाबाय थ' शेयारबो खालामनाय जाबाय दा बे ससियेल मिडियायाव फैनाया आंनिया मोजां जाखो ना गाज्रि जाखो साननानै ओरैबायदि फुंनिफ्रायनो सानगासिनो आरोना आङो माने एखमबा लाथ्र'हायै मोनो सोरनिबा मालाबा हेड कमेन्ट्स मोनोब्ला मायोब्ला माने ससियेल मिडियायाव फैबाय जेब्ला हेड कमेन्ट्सआथ' मोनखागोन जाहैबाय जेब्लायबो सोरथो नोंखौ मोजां मोनबाय थानो नङा होमबा सोरनिबा नोजोरावथ' गाज्रियाथ' जाखागोन थ' बेफोरखौ एक्सेप्ट खालामखानांगौ जायो आरोना ससियेल मिडियायावहाय गावबा गावनि अपिनियनखौ होनाय थाखागोन जोंबो जेरै गावबा गावनि अपिनियनखौ होयो जोंनि माबाखौहाय नङा होमबा थ' सोरबायाबो कमेन्ट्सनि गेजेरजोंबाबो लिरगोन नङा होमबा गावबा गाव अपिनियनखौहाय गावबा गाव नोजोरखौहाय थिग बेबायदिनो बेफोरखौ एक्सेप्ट खालामखानांगौ जायो आरोना थेवबो एक्सेप्ट खालामबाबो माब्लाबा समावहाय आरोना जे बेफोरबायदि माने टेनसन जायोब्ला मालाबा लाथ्र'हायै मोनो हारसिङैनो जे आङो गाव मेन्टेलि मालाबा उइक जायोब्लाबो फिजिकेलि उइक जायोब्लाबो गावनो गासिखौबो माबा खालामजोबनांगौ जायो नालाय माने एखमबा हाथ्र'आ मोनो आरोना बोरैबा दुखुखौ लाथ्र'हायै बायदि मोनो माने ओरैथिंनि मारै सोरनिबा बुंनाय सोरनिबा नोजोर मानिबा टेनसन बेफोरखौ लानानैहाय हाथ्र'आ मोनो आरोना बेखायनो आङो
माने बेफोराव फैनाया मोजां जाखो ना गाज्रि जाखो बेबायदि सानफ्लाङो आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर आङो बांद्राय रायलायबाय थाला जायखिजाया फिसालानि टेनसनखौ माला गायो बेखौल' सानबाय आङो बा बेयावनो दोनथ'नोसै दे आं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं